बिटिआरनि चिफ आरो जोंहा इउपिपिएल दोलोनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जोंखौ जेब्लाबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ रायजोनि जेंनाखौ फोसाबनांगौनि थाखाय बा फोजोबस्रांनांगौनि थाखाय गसंफानो थाखाय बिथाङा जोंखौ जेब्लाबो बिथोन होबाय थादों। बे लेखानो जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि जानानै जोंहा बाहाय सेन्ट्रेलनि दैदेनगिरि आरो जोंहा इयुथनि गोबां दैदेनगिरि जों ज' जानानै दिनैहाय नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव रुनिकाटा प्राइमारिनि सिङाव जोंहा रुनिकाटानिफ्राय जे लुंसुङाव थांनाय जे लामा थामहिनबा बाहाय जोंहा मोनसे लावपानि आरो सामपुर बाहाय मोनसे जयेन्ट जानाय दै दङ। बे दैयाव जोंहा सिगां समाव बेबादिनो जोङो औवानि दालां बानायनानै होनाय जादोंमोन। नाथाय साननैसोनि सिगां गोबां अखा हानायनि थाखाय जाहोनाव बे दालाङा बुखारनानै थांबाय। दा बेखौ नुनानै जोंहा बे ओनसोलनि लुंसुं ओनसोलाव गोबां जोंहा रायजो राजाफोर दङ। जोंनि रुनिकाटा बाजार बिथांमोनहा जाफैयो आरो रुनिकाटा हाई सेकेन्डारियाव बिथांमोनहा फरायफैयो आरो रुनिकाटा ओनसोलजोंनो बिथांमोनहा थांनानै गुबुन गुबुन जायगायाव दिनै बिथांमोनहा बायदि बायदि खामानि मावहैनाय बेखौ जों नुदों। दा बे थांनाय फैनायनि गोबां जेंनाखौ जोङो मोनदांनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि जोंहा गाहाय नेहाथारि आरो जोंहा बिटिआरनि चिफ मानगोदेब प्रमद बर'नो ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि नाजानायजों बे ओनसोलाव बा लुंसुं ओनसोलनि थाखाय नैबे सामपुराव जेखिनि जोंहा नावनि गोनांथि जादों बे नावखौ दिनैहाय जों लाबोनानै होफैनो हादों। जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो बे लुंसुं ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां समाव बेबायदि भुगिनानै दङमोन आरो जोङो बेखौ बोरैहाय जोङो फोजोबनो हायो बिनि थाखाय जेब्लाबो साननाय हनायफ्रा सोलिबाय थादोंमोन। दा बेखायनो जोंहा नैबे जिखिनि जेंना बे जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय नाव होफैनायनि थाखाय जोङो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनो जोङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोंनि इउपिपिएल दोलो लाइमोन गांखंनि जोंहा गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनोबो जों साबायखर जासिगोन आरो फैबाय थानाय समाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ आरो जोंनि समस्तियाव गोबां खामानिफ्रा दिनै बान्दो लामा बायदि बायदि खुरखानाय जेरैबायदि जोङो खामानि मावनाय बे सोलिबाय थादों आरो दिनैहाय नैबे सामपुरनि जे जेंनामोन नावनि जेंनामोन थांनाय फैनायनि जेंनामोन बेखौ जोङो सुफुंनानै होनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि रायजोफोरजों जोङो खामानि मावनो थाखाय जेब्लाबो जोङो थियारि आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाया निस्सय जोंनि फारसे अनगोन आं बेखौबो मिजिं खालामो।